बा प्रिन्सिपाल हिसाबै जि सरकारा दायित्व होदों बेखौ मावनो हाफुंनायावहाय इनायनो खुसि मोनदों। बहुत दुखुनि बाथ्रा फैया। बिदाय समब्लाबो मालाबाबो मानसिया दुखु मोननो नाङा। दुखुआ खन्तेकियासो। अराय जिबनावहाय सासे फोरोंगिरि हिसाबैहाय अरायबो गोजोननाय, मिनिनाय, रंजानाय बेयावहायसो जोङो थानांगौ। गासैबो दुखुफोरखौ जुदि गोसोआव लायोब्ला जोङो सुबुं हिसाबै बे बुहुमाव थानो हानाय नङा। आरो आंनि साननाया बेनो, उननि समफ्रावबो आङो जोंनि जेसेबां फरायनाय फरायसा गथ'फोर दङ, जायफ्रा फाइनाल परिक्षा लिरगोन HSLCनि आरो हायार सेकेन्डारि फाइनाल लिरगोन, बिथां साफ्रोम गथ'फोरजों बा केन्डिडेटफोरजोंहाय आंनि जिउनिफ्राय सुबुरुन्थाइफोरखौ होनानै बिसोरखौ सासे मोजां सुबुं दानो थाखाय अरायबो सेस्था खालामनानै आंनि फरायसालि स्कुलनिफ्राय मिजिंथिनायखौ आङो कामना खालामबाय। नोंथांनि जिथुनाखि फोरोंगिरि फोथाराव बिबान बानजेननायनिफ्राय दिनैनि जोबथा बुब्लिसिम नोंथांनि मावबोनाय समाव माबाफोर जेंनाफोर बा माबा मोनसे मोजां खालामबोनो हादों, माबा मोनसे खहा जाबोनो हादों, माबा मोनसे मेम'रि दं नामा? बे बेलायावहाय बुंनो थाङोब्ला मानसिनि जिउआव अरायबो सुखु आरो दुखुजों सुजुजाखानायखा। फोरोंगिरि हिसाबै गोबां समस्यायावहाय गोग्लैखायो, नाथाय बेखौ नेवसिनानैहाय मावनो हानायासो सासे फोरोंगिरिनि हाबा। आरो बेखौहाय आङो मोनबोदों। अबिगथा हिसाबै गोखाबो दं, गोदैबो दङ, नाथाय बांसिनानो गोदैखौनो होननानैहाय बुंनो हायो। सासे प्रिन्सिपाल हिसाबै मोनसे स्कुलखौहाय गोजौ फारसे बा मोजां बा डेभेलप खालामनो थाखाय माबायदि प्रिन्सिपालनि गोनांथि जायो, बा सासे बेबायदि प्रिन्सिपाल माबायदि गोब्राब खामानि मावनो गोनां जायो? बुंनो थाङोब्ला प्रिन्सिपाल एबा गोरायुं हिसाबैहाय मोनसे स्कुलखौ सालायनो गावनो पांक्चुवेलिटि, सिनसिरिटि, फेइथफुल आरो अननाय, खुगायाव अरायबो मिनिस्लु, रागा दंब्लाबो रागाखौ नोङो कन्ट्रल खालामनानैहाय गथ'फोरनि मोजांनि थाखाय अराय साननो हाग्रा आरो गावनि फोरोंगिरि लोगोफोरजोंहाय अराय मोनसे एमिकेबल बा मोजां मोनसे थासारि दानानै लानानै नोङो मोजां फरायसालिखौ अरायबो सालायलांनो हायो। आरो आंनि जिबनाव बेफोरखौ आङो अरायबो मोजां नोजोर लाखिनानैहाय मावलांनो हानायावहाय आं साक्सेस होननानैहाय दिनै साननानै लानो हायो। जिथुनाखि नोंनिनो स्कुलनिनो बै माखासे स्टाफफोर, नोंजोंनो मावफाग्रा लोगोफोर, बिथांमोननिफ्राय नोंथाङा गोजान जानो गोनां जाबाय। स' बिथांमोनखौ नोंथाङा मा ग्रिटिंस होनो सानो बा मा मेसेज होनो सानो बिथांमोन? दिनैहाय आङो बिदायनि मोनसे फिसा मिटिंखौ एरेन्ज खालामदों आरो बे मिटिंनि समावहाय थारैनो आंनि जि कुलिग्सफोर, बे कुलिग्सफोरजोंहाय आंनि अननाय, मोजां मोननाय गासैफोरखौहाय शेयार खालामनानैहाय आं बिथांमोनखौ उननि समफ्राव बे बेंटल हायार सेकेन्डारि स्कुला अख्रां बिखायावहाय अलंबार हाथरखिफोरबायदि जोंनानै थानायनि मोनसे मिजिंथिनानै बिथांमोननो मोजां सुबुरुन्थाइखौसो बा मोजां खामानि मावलांनो थाखाय आं बिथांमोनखौहाय खावलायगोन। आरो बेयाव जेसेबांनाखि दाब दाब गामिनिफ्राय सोलोंथाइ लानो फैनाय गथ'फोर, बिथांमोनखौहाय मा मेसेज होनो सानो सार? बिथांमोनखौ अरायबो मोजां थासारियावहाय फरायनानैहाय आरो बेनिफ्राय जेब्ला बिसोरो सोलोंथाइ लानानै बारग'लांगोन आरो बे सोलोंथाइया जोंनि समाजखौ फोसाबनो हाग्रा मोनसे अस्त्रसो, बेखायनो बेनिफ्राय बिसोरो बारग'लाङोब्ला ससियेल चेन्जखौ थारैनो लाबोगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बिथांमोना बेबायदि हाबाफोरखौ जोंनि थुलुंगानाय मोननानै समाजावहाय मोजां खामानि मावगोन होनना मिजिंथिदों। स्कुलनि सिगां समाव सासे लोगो फोरोंगिरिमोन आरो दा नैबे समाव गोरायुं रहेन चन्द्र समफ्रामारि बिथाङा बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलाव 37 गावनि फोरोंनायनि हाबाखौ मावदों आरो फैयै फैयै बिदिनो जोबथा जाबाय। बे समाव जोङो जिल्ला एबसु आरो बेंटल दख'रा एबसुनिफ्राय बिथांखौ
जोंनि गाहाम हामलायनाय आरो मान बावनाय गांसे आर'नाइजों जों बेखौ मावफुंफैदों फरायसालियाव फैनानै। आरो बिथाङा बे आंनिबो सासे फोरोंगिरि। आङो बिथांजों थाखो 8निफ्राय थाखो 10सिम आं बिथांजों फोरोंजानो मोन्दों। आं बे फरायसालिनिफ्रायनो आं हाइ स्कुल पास खालामदों। जों मिथिगौ बिथाङा फोरोंगिरि हिसाबै माबादिमोन। गावनि फरायसाफोरखौ बिथाङा गावनि असे फिसाबादि अननानै बिथाङा फोरोङोमोन। आरो बिथांनि गुबै गुदि बाथ्रा होनना बुङोबा बिथाङा मालाबाबो डिसिप्लिनजों कमप्रमाइस जायामोन। आरो जोंनि जिबनाव डिसिप्लिन होननायनि गियाना हाबदों होनब्ला बे फोरोंगिरि रहेन चन्द्रमारि सारनिफ्रायनो जोंनि गियानाव डिसिप्लिननि बाथ्राफ्रा हाबदों। आरो जोंनि जिउनाव बिथाङा डिसिप्लिनखौ बिथाङा फोरोंबोदों होननानै जों गनायथि होनांगोन। बेजों लोगोसे सैथोखौ अराय सैथो होनग्रा, असैथोखौ असैथो होननानै अराय बुंग्रा, खुनु नङि बुस्थुफोरजों कमप्रमाइस जायो रहेन चन्द्रमारि सारा सासे। जों आसा खालामदों बिथाङा फोरोंनाय साख्रि जिबनाल' जोबदों। साख्रि जिबन जोबनायनि उनाव बिथाङा माहारि आरो समाज फोसाबनायनि आरो सोलोंथाइ बिथिङाव खेंस्लायैबाबो गावनि माखासे सम थाबावनाय समफोराव खामानि मावगोन। समाजा